सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 51थि बोसोरारि थान्दै जखन्थाया सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जालाङो। तेजपुर नोगोरनि साखाथिनि घरामारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय घरामारा बिष्णुज्योति नब्लाङाव जानाय जथुम्मानि दिनै जालांनाय गेवलां मेलाव मिरु एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि एबा एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि जे थान्दै जखन्थाइ आरो बे थान्दै जखन्थाइनि दिनै गेवलां मेलमोन। बे गेवलां मेलाव मानगोनां बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन, खिन्थु बिथाङा फैनो हायैनि थाखाय बिथाङा आंखौ दैथायहरदों बिथांनि जानानै नुजाफैनो थाखाय। दिनै गोबां बेवहाय रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों, जोबोद बाख्नायथाव आरो रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सान्थौ आरो सानस्रि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आरो इयुननि जे हाबाफारि, बे हाबाफारिनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों। मानोना दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांमोन आरो बिथाङानो गेवलाङै गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। आरो आसाम सरकारनि मानगोनां केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल बिथाङाबो नुजाफैदोंमोन। बिथाङाबो सरकारनि जानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांदों। गाहायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय थागिबि मानसिफोर, गाहायै जोंनि बर' मानसिफोर जायफ्रा हा हुनि पाट्टा मोनाखै, बे हा हुनि पाट्टा मोननांगौनि थाखाय खामानि मावनायखौ बिथाङा फोरमायदों। आरो फैगौ फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव आरोबाव सनितपुर जिल्लायाव गोबां मानसिफोरनो हा हुनि पाट्टा होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावलांदों। आङो आंनि जे बिबुंथि, बे बिबुंथियाव बिटिआर जि एकर्ड, बे एकर्डनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो फोरमायदों। आथिखालाव एकर्डनि बबे बबे दफाया मावफुंजाखो आरो बबे दफाया मावफुंजायाखै, मावफुंजायाखैब्ला बिनि जे स्टेटासा मा जानानै दं, बे बाथ्राफोरखौ आङो रायजो राजाफोरनो फोरमायदों। आं सानो जे रायजो राजाफ्रा मोजाङै बेखौ बुजिनानै लानो हादों। जोंनि बावहाय मोननै काउन्सिलनि मानसिफोर दङ सनितपुर जिल्लायाव। मोनसेया जाबाय आथिखालाव बिटिआर आरो मोनसेया जाबाय बर' कछारि welfare autonomous council. Geographically, politically जोङो मोननै काउन्सिलाव जों थानांब्लाबो जिहेथु जोंनि गोसो गोरबो, जोंनि साननाय हनाय गासिबो एखे आरो बेजों एखे माहारि आरो जों एखे लगैनो जों दावगालांनांगोन। दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो साफ्रोमबो जोङो साननानै जाहाथे जोङो समानैनो जों जाहाथे खामानि मावलायनो हायो, इयुन जोलैफोरखौ जाहाथे जों गोग्गो नोगोरारि खालामनो हायो, जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे जों मोजाङै सोलोंथाइ लाहोनो हायो, जि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ। देग्लाय साबायखर बावनांगोन, मानो होननानै बुङोबा गोबां बर' फिसाफ्रा एसिएस, एपिएस आरो एलाइड जि सार्भिस दङ, बावहाय गुबुन गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय गोबां बांसिन देग्लाय मोननो हादों। आरो बेबायदि मोजां थासारि थायोबा उननि समावबो आरो बिनिख्रुइ बांसिन एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानो हागोन। इउपिएससि आनजादावबो जोंहा उथ्रिसारनांगौ। दासिमाव जोङो मोननो जों बारा हाया, मालाबा सासे गाहामल' जों ओंखारनायखौ नुनो हायो। बिनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय इउपिएससिनि थाखाय जि कचिं, 50सा फरायसाफोरखौ दिल्लीयाव थिनहरनानै कचिं होनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। जोङो आसा खालामो बोसोरसे बोसोरनैनि उनाव बर'फोरनिफ्रायबो जोङो गोबां माने इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर जों मोननो हागोन होननानै जों मिजिं थिदों। फोरोंगिरिनि जेंनाया जेरावबो दङ, खालि सनितपुरावल' नङा, गुबुन गुबुन जिल्लायावबो दङ। आरो बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा लागारबो सरकारजों माने थानानै सावरायलायगासिनो दङ आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ। जोंबो जोंनि एसेमब्लियाव बे बाथ्राफोरखौ जोङो रायखाङो आरो जोंनि डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं जे कमिटि, बे कमिटिफ्रावबो जोङो बुङो जे बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि जे जेंना, बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय सरकारा राहा लामा लानांगौ। जुदि टेट क्वालिफाइड जुदि टिचार गैयाब्ला अब्ला स्पेसियेल टेट खुंनांगौ होननानै जोङो सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों। आरो बिनि सायाव सरकारा थांखि लादों जे बावैनो होनदों बिथांमोना खालि जानानै थानाय जिफोर फोरोंगिरिनि मासि, बे मासिखौ थिसननाय जागोन होननानै सरकारा जोंनो मिथिहोदों बा सरकारा बुंगासिनो दङ। ओंखायनो जों आसा खालामदों जे थाबैनो। थाबैनो जोंनि लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि जे जेंना, बे जेंनाया सुस्रांजागोन। मानोना आथिखालनि जे सरकार, बे सरकारा सोलोंथाइखौ गोसो होनानै खामानि मावदों, प्रायरिटियाव दोननानै खामानि मावदों। बेनिखायनो बे जेंनाया थानाय नङा, बे जेंनायाबो थाबैनो सुस्रांजागोन।